नै लोगोफोर जोंहा माइब्रानि जुमाय बिदैजों सात तिथि मैगंजों बयलार बेदरजों लोंनोसै नै बैसागुनि नामाव एसे मैगं मैद्रुआ माने सात तिथियाव मा मैगं होदोंमोन नायलांदों होमबा लोगोफोर। नै आं मैगंखौ खानानै रेडि खालामबाय आरो नै बुरै थखन ओमफ्राय नैबे जा जोगोनार बिजौ खिफि बेन्दों ओमफ्राय बाव दङ नै बियो थागुना जोंनि ओजोंहाय गामिथिं थामेलारु होनो आरो ओमफ्राय बिथिंजाय थागुना होनो ओमफ्राय नैबे जाहैबाय खुदुना ओमफ्राय बे जाहैबाय जोग्लावरि ओरैनो एसेल' आरो माने मैगङाथ' बुरजा नालाय आइटेमा ओंखायनो एसे मोननैल' खादों आरो नैबे जाहैबाय सिंग्रि ओमफ्राय नैबे जाहैबाय अन्थाइ बाजाब आरो दंबावो जारिया गेदेर फिसा दं आरो मोननै रोखोमनि ओमफ्राय थेवबो मोनसेयैनो लाबाय आरो आङो हिसाबाव साननायाव सात तिथि नालाय सातथा मैगं जानांगौना नैबे मानिमुनि गिदिर ओमफ्राय नै जोंना लाफाबो दंबावोसो आरो मालानिबानि फुलबारियावमोन बेवहाय रज'नानै दंमोन आरो ओमफ्राय आङो मैद्रुआव होफानोसै होननानै फुनानै लाफादों आरो ओमफ्राय बे दिंखिया गासिबो बारिनि गोजा आरो जोंना बारियावनो गिदिंबानो मोनजोबो आरो उसुंखौ दा जोंनि न'आवनो खाजोबनाय आरो गासिबो आङो मामि उन्दुनायावनो फिसाजो उन्दुनायावनो मामबार खानानै लायनो रनानै दसेनो खानानै लायब्रबदों आरो ओरैनो एसेल'सो नांखागौ नालाय नामाव मानामुनि फिसाजों नैबे सिंग्रिजों एखे नुहां नागिरो एसे ओमफ्राय मानिमुनि फिसानिया गल गलसिन आरो बिलाइआ अब्रांबो मानामुनि फिसालाय नैलाय सिंग्रिजों एखे नुहां एसे ओमफ्राय सिंग्रिनि बिलाइआ माबा गावसिननाय आरो जाबायहाय नों मैगं सायदों मा मैगं सायदों साय मैगं गोरलै सानै बुरै दख'ना आरामथार बैसागोनि 7 थारिखबाथाय सात तिथि बयहाबो जायोना बर'फ्रा मालायबा बे नियमखौबा सोर बानायजेनखो ने लोगोफोर दा ओमफ्राय बयबो जायो आरो खिन्थु बबेबा जायगायाव माने जायगा लानानै जायगा सोरहाबा 1 थारिखआवनो जायो आरो सात तिथि मैगंखौहाय ओमफ्राय आरो 7 थारिखआव बबेबा जायगायाव जायो बांसिनानो 7 थारिखआव जायो खोमा खिन्थु जोंनिथिं माने आंनि होजों गामिथिंहाय जोंहा 1 थारिखआवसो जानाय गोसोआव दं आरो आङो ओमफ्राय दा 7 थारिखआव जानाय बेबायदि मोनफैबाय आरो एफाग्राब माने गोसोआव गैया आरो एक्जेक्टलि खिन्थु आं 1 थारिखआवसो जायोमोन बायदि मोनदों आरो जियानो जाया मानो आरो जेरावखि जाया मानो गाव फालिनाय गाव गामिनि नियम आरो ओमफ्राय आंहा माबार सायनानै माबार संनोसै आरो माइब्रा बिदै लोंनांगौनि खोथा दङना माने ओरैनो आङो बैसागुनि नामाव एसेल' लोंगोन आरो ओमफ्राय माने आलासि फैगोन नालाय सानैनो आंनि फुराना माने स्कुलाव ज' मावनाय लोगो न' खाथियाव फैदों नालाय लोगोनाव ओमफ्राय आं बेरायनो लेंबोदों आरो बैसागुनि नामाव माइब्रा बिदै एसे लोंनो होननानै ओमफ्राय आङो मोनसे मैगंखौ मोनाखैमोन माने न' खाथियाव लायनांगौ आरो जोंनि बारियाव गैयामोन मा होनो लाफा सायख' बेखौ आङो दा लायनो थांनोसै आरो लाफा सायख' मैगं लायनो थांसै नामा आयंमोनाव बिमायंमोनाव लाफा सायख' मैगं लायनो थांसै 7थानि बारा जाखाबाय होमबाबो ओरैनो समायनायनि लायब्रबनोसै आरो मैगं लायनोसै फैसाजों आंजों ना मोसालायो लाफा सायख'खौबो होदेरफानोसै ओमफ्राय नैबाव माबा दङ बैसागोनि माइब्रा बिदै लोंसै जोंहा आलासि फैगोन आरो सानैनो बर'लिन ना मा दं खोमा इनाव
नै माइब्रा बिदै लोंग्राया